गुबुनारिफोरनो एसटि होनायनि सायाव भिडिअ बानाय गोबाङा बुंगासिनो दङ जिहेतु इलेक्शन समाव मेनिफेस्टो मोनसे फोसावदों होननानै बिनिनो बांसिनानो जोंहा ट्रेक्टरनिफ्राय जायफ्रा मोजां मोनगिरि बुंहरगासिनो थारैनो बिनि सायावबो भिडिअ फैगासिनो दङ माब्ला आं बेखौ फुल आपडेट होगासिनो दं रायजोफोर क्लियारलि भिडिअ लाबोगासिनो दा बेनि सिगां एसामिस निउसाव मोनसे स्ट्रं निउस ओंखारदों सरि स्ट्रं दा बे निउसानो जाहैबाय नोंथांमोना गोबाङा नुबाय आरो गोबाङा नुवाखै बाथ्राया जाहैबाय जे पावार सिगां जेरै मावोमोन थांनायाव आरो दायो माब्रै ओभारटेकिं जाखांनायनि उनावनो नैबेबो ओंखारदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनि ক্ষমতা আহি বিটিসি প্রধান হাগ্ৰামা মহিলাৰ একশন আৰম্ভ ক্ষমতালৈ আহি নিজৰ মতে কাম কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছে হাগ্ৰামা মহিলাই পূৰ্বৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ নিৰ্দেশনা বাতিল কৰিছে হাগ্ৰামা মহিলাই 2020 চনত জাৰি কৰা এক নিৰ্দেশনাক লৈ হাগ্ৰামা মহিলাৰ চৰকাৰ কঠোৰ স্থিতি পূৰ্বে বিটিএডিৰ উপায়ুক্তসকলে জিলাসমূহত চলি থকা উন্নয়নমূলক কামৰ খতিয়ান জনাব লাগিছিল ৰাজ্য চৰকাৰক অৰ্থাৎ দিছপুৰক জনাবলগীয়া এই নিৰ্দেশনা আছিল প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ নতুন নিৰ্দেশনা অনুসৰি এতিয়াৰ পৰা বিটিএডিৰ উন্নয়নৰ তথ্য পৃথকে ৰাজ্য চৰকাৰৰ পাৰ্চনেল বিভাগক জনাব নালাগে এক প্ৰকাৰ চকীত বহিয়ে বিটিএডত দিছপুৰৰ হস্তক্ষেপ নাকচ কৰিলে হাগ্ৰামা মহিলাই মই পুনৰ উল্লেখ কৰিব বিচাৰিছো 2020 চনত শাসনৰ গাদীলৈ আহিছিল প্ৰমোদ বড়ো আৰু 2021 চনত ৰাজ্য চৰকাৰে এখন জাননী যোগে নিৰ্দেশনা পত্ৰ যোগে বিটিএৰ উপায়ুক্তসকলক যিসকল উপায়ুক্তই কাৰ্যনিৰ্বাহ কৰিছে তেখেতসকলৰ জৰিয়তে জিলাসমূহত চলা উন্নয়নমূলক কাম কাজৰ খতিয়ান ৰাজ্য চৰকাৰক জনাব লাগিছিল পাৰ্চনেল বিভাগক আৰু সেয়া চলি আছে অৰ্থাৎ দিছপুৰৰ এক প্ৰত্যক্ষ নিয়ন্ত্ৰণ পৰ্যবেক্ষণ বিটিএৰত আছিল হাগ্ৰামা মহিলাৰ এতিয়া ইয়ালৈ আহিয়েই প্ৰথমে সেয়া বাতিল কৰিছে আৰু সেয়া কোনোপধ্যে নমনাৰ কথা উল্লেখ কৰিছে দিছপুৰক জনাই দিছে যে কোকৰাঝাৰৰ পৰাই বিটিআৰ শাসন কৰা হ'ব কোনো ধৰণৰ তথ্য ৰাজ্য চৰকাৰ পাৰ্চনেল বিভাগক জনোৱা নহ'ব नोंथांमोना एसामिस रावैब्लाबो एसेब्लाबो बुजिबाय दा हाग्रामा सारनि जे सरकार फैनाय लोगो लोगो मथा मथा गावनो डिसिसन लायो मेक्सिमाम खामानि बै थांनाय समाव मा जायोमोन स्टेटआव इदि माखासे मानिखौनो इनफर्म हरग्रोयोमोन दा बिनि सायावनो किसुमान गाज्रिबो बुंगोन मोजांबो बुंगोन लिडारफ्रा मा गरा बिनिफ्राय जोङो पाब्लिकफ्रासो गावसो माखासे मानिया गरा पार्टिखौ लानानै नाथाय लसता सोरनि लसता रावनिबो नङा बै लिडारफोरनिबो नङा गाव गावनिसो जागासिनो दङ सोरबाया गावनि बिदा फंबायजोंनो दावराव थांलाया भटखौ इलेक्शनखौ लानानै दा बेखौबो दोनथ'बावबाय दानिया गोबाङा कुवेश्चन खालामदोंमोन सोंलु जे गुबुनारिफोरनि सायाव एसटि होनो नागिरनायखौ मा बुंनो सानखो मा बुङो होमारसिगोन नामा होथ'वाखै बा होगोना बेसेबां सैथो आरो बिनि सायाव सिङाव मा क्राइटेरिया दङ बे भिडिअखौ जों बुङोब्ला एसे बेलेग जायो बेखायनो जायफ्रा बांसिनै आयेनाव ल'आव नलेज दङ बैफोर सारमोननिफ्रायनो नोंथांमोना सानसे साननै सानथामसोनि गेजेरावनो भिडिअखौ मोननो थांगासिनो दङ बाराद्राय अदर्ज दाजा मोननो थांगासिनो दं भिडिअखौ आरो जायफ्रा गाज्रि कमेन्ट माबा माबि होनो गोसो जानानै दं गोसोफ्रा सान्ति जालांनायनि स्राय होनानै गालांखादोलाय बेखिनियानो आपडेटआ लाभ इउ अल